खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। गिबि निउस आपडेटआव दङ 10 बोसोरनि साबसिन मान बान्थाखौ आईसीसीआ धनीनो होदों। बोहैथि बोसोरनि थांनाय 15 आगस्ट खालार खालि मुलुगनां क्रिकेटनिफ्राय आजिरा लादों भारतारि क्रिकेट हानजानि केप्टेन बिबान बानस'बोनाय 39 बोसोर बैसोनि महेन्द्र सिंह धोनीया। मुंदांखा हेलिकप्टार शट होनानै मिथिजानाय धोनीनो मुलुगनां क्रिकेट काउन्सिल अदेबानि आईसीसीआ बोसोरनि साबसिन सानसेयारि गेलेगिरि आरो टी20 दोलोनि दैदेनगिरि महरै फोसावदों धोनीखौ। बेजों लोगोसे आईसीसी स्पिरिट अफ क्रिकेट एवार्ड अफ दि डिकेडनि थाखाय धोनीनि मुंखौ सायख'दों। नैथियाव दङ बारग' एनडीएफबी सोद्रोमाफोरखौ थगायनानै भारत रक्षा मंचनि मेलाव लाबोदों। क'क्राझाराव दुंहाव थासारि। क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मैया भारत रक्षा मंच आसाम प्रदेशनि मोनसे मावफारिया जथुम बानजायो। बे सावराय मेलाव दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय बारग' एनडीएफबी केडारफोरा बाहागो लाफैदोंमोन। नाथाय बे मेलाव बिनि सोलाय बिथांमोनखौ थाबैनो मिरु सरकार आरो रायजो सरकारा जिउ खुंनायनि राहा खालामना होनांगौ होनना बिबुंथि लाखिनानै भारत रक्षा मंचआव हाबनायनि फर्म होनायनि उनावनो दुंहाव थासारि सोमजियो। मेलाव गोजान गोजाननिफ्राय फैनाय एनडीएफबी सोद्रोमाफोरा दुंहाव थासारि खालामनायनि उनाव क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाना मेलाव बाहागो लाफैनाय भारत रक्षा मंचनि दैदेनगिरिफोरखौ गोख्रों फहर होनांगौ जायो। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों BTRनि मावफुं सोद्रोमानि अनजिमाखौ 2 बांहोगोन। क'क्राझार सहराव बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि आयेनारि आफाद सावराय जथुमा नब्लाङाव साद नमिनेटेड MCLA फारियै माधव चन्द्र छेत्री, सम्पापति दिका विल्सन हासदा, प्रदीप कुमार फुयान, हेमन्त कुमार राभा आरो मुस्रिमा अर्पणा मिथिमोनखौ समायखिरा लाहोनाय हाबाफारियाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया बाहागो लायो। बे हाबाफारिनि उनाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि गोदान बोसोरनि गिबि सप्तानिफ्राय गुबुन गुबुन बिबाननि मावफुं सोद्रोमा महरै बिबान रुजुननाय सोद्रोमाफोरा गोख्रों खामानि मावलांगोन होनना रोखा फोरमायो। बेजों लोगोसे BTRनि खुंथायनि मावफुं सोद्रोमानि अनजिमाखौ 14 निफ्राय 16 सिम बांहोनाय जागोन होननानैबो बुंबावदों। ब्रैथियाव दङ थुनलाइ पाब्लिकेशना बिजाब बेखेवदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय थुनलाइ पाब्लिकेशना मैया गुवाहाटी क्लाबाव बिजाब बेखेवनाय हाबाफारि बानजायदों। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव गंथाम गोदान बिजाबफोरखौ बेखेवनाय जादों। बेखेवनाय गंथाम बिजाबनि मुंफोरा फारियै गोथै दानस'ग्रा मानसि, राव आरो राव बिगियान, COVID-19 जिउसा सोरजि आरो सांग्रांथि। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव माखासे गागि लिरगिरिजों लोगोसे लाइमोन लिरगिरिफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।